माने नै जों दायो माने जोंहानिनो गारि गोदानजों हिरिम्बा बाथौ थानसालिसिम थांनो नागिरदों। दायो नै गासैबो दा फैबाय थादों। आंबो दुगैखांनानै दायो फैबाय गारियाव लासै थांबाय थादों। नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। दिनै माने गारिखौ एसे फुजा होनो नागिरदों। गारि गोदानखौ माने एसे गोबावानो साननै सानथामसो जाबायमोन, थेवबो दायो एसे बे माने थानसालि एसे गिदिराव माने जेबो फुजा सुजा होनाय जायाखै नालाय, बेनिखायनो दिनै होगोन फुजा। नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम। फै बिदिब्ला। माने दायो लकडाउननि गेजेरजोंबाबो नै हिरिम्बा मन्दिराव सफैबाय जोङो। माने बारा मानसि हाबनायनि बिदि माबा खालामाखै। हाबजायोबा साबबा आरो हाबजानाया दायो लकडाउननि गेजेरजोंबाबो फैदों जोङो। ओमफ्राय आरो नै दान बाक्सुआव एसे सोनो गालाङो। दायो बेनो जोंनि खाथियावनो थानाय मुं जादा जोंनि बिटिसिनि गेजेरावनो थानाय हिरिम्बा बाथौ थानसालि। गोबां मानसियानो फैयो, गोबां मानसियानो बायदिसिना बावनाय लानानै फैयो। बेनिखायनो जों दा जोंबो माने गारि गोदानखौ बावनो होननानै लानानै फैबाय। माने जोबोद समायना, माने बायदि गाबनि बिबार, बिफां लाइफां।
माने गोबाङानो ब्लग खालामबाय नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिखौ, नाथाय आं दिनैसिम खालामनाय जायाखै। मानो होनबा दिनै गारि गोदाननि फुजा होफैनायजों आरो बेखौ आं ब्लग खालामनाय जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो भिउखौ माबायदि। Kurna boथोरा जोबला फैनो हागोन दायो माने बांसिन बिदि होनाय जाथ'वाखै। माने बिराद गगा मोनना दं आंबो एसे बोथोर सोलायनायनि दा आरो गोबां बायदि गगा मोननाय लोमजानाय जाखायो। नाथाय बेखौनो कर'ना होननानै दायो टेस्ट खालामबाथाय लाना थाङो, माथो बुंबावनो आरो। नैथिंबो नोंथांमोना नुदों माने जोंनि बर'नि बाथौनि नेरसोन आबौ आबैमोना आदै-मादैमोना बोरै जोंनि बाथौ जोंनि सिजौखौ गोदोनिफ्राय बोरै फालिबोदोंमोन, बोरै लाखिबोदोंमोन, बेनिनो मोनसे नेरसोन। बिदिनो जोंनि भिउसफ्रा जोबोद समायना, बायदिसिना बिबार बायदिसिना बिफां-लाइफांजों साजायफबनाय जोंनि बे हिरिम्बा बाथौ थानसालि। माने जोबोद फैनानै जोबोद मोजां मोनो, माने एसेब्लाबो गोजोननाय मोनगोन माने फैनानै। माने आंबो बहुद गोबाव जाबायमोन फैयैया, दिनैसो गारि गोदान लानायजों आरो बै एसे सुक्ति लानायजों फैनाय जाबाय। माने दायो अखा हानानै दै जाजोबदों एसे। गैला। नै दायो गारिखौ पुजा होनो नागिरदों, गंनै गारिबो गोदान। बे नै जोंहानि भेनुआ, बेनिफ्राय आरो बैथिं गंसे बलेर' दंबावो, बेबो गोदान। माने गंनै गारिखौबो दिनै बे हिरिम्बा बाथौ थानसालियाव लानानै फैदों आरो पुजा होगोन, माने गंनैखौबो। नोंथांमोना बिदिबा नायलांबाय था।
एक्टर एक्टर नङालै जोंबो एक्टर जोंना गारि बावनो लाबोदो जोंना गारि दिन्थिनाय जाबायना बरिया भिडिअ माबादों दा जोंबो दायो नै न'सिम थांनो ओंखारबाय नोंथांमोनखौ गोदान भिडिअजों लोगो मोनगोननि मिजिं लानानै दिनैनि थाखाय बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गासिखौबो लोगो मोनगोन बाय बाय